लंथं मर्दानजो लंथं मर्दानजो। हेल' भिउवार्स, बयखौबो सिगाङावनो खुलुमनाय जासिहरग्रोबाय। थारमाने आं दिनै मोनसे भिडिअ लाबोदों। थारमाने आं बुहुद रागा जोंनानैबो आरो बुहुद लासिं सिं जानानैबो बुहुद आं दिनै भिडिअखौ लाबोनांगौ जाहैबाय। थारमाने मेसेन्जारावबो अनेक मानसिफ्रानो आंखौ होनहरबाय थादों जे आदा, बिनि सोमोन्दै भिडिअ लाबो माबो। जों फेसबुक नायबानो ओरैबायदि नुग्रा जाबाय। माने बुहुद लासिं सिं मोनसे माबा जानानै फैदों आरो थारमाने दा मोनसे खोथाया जाहैबाय जे फेसबुकाव जे जों नुगासिनो दा जे बुस्थुआ जाहैबाय माने बुहुद लासिं सिं, माने माखासे हिनजावफोरनि रिल्स बानायनाय मानाय। थारमाने फेसबुक नायबानो माने लासिं सिं, गावखौनो माने मा हारियाव मा जाथियाव जन्म मोनफ्लांखो, माने बिदि सानफ्लांलायलाङो आरो। थारमाने खोथाया जाहैबाय, ठीक আছে, अनेक गान बानायदों, ठीक আছে, गानजों लोगोसे गावसिनि गोसोबादि कनसेप्ट बानायदों बिसोरो। दा माने जाहा ताहा गावसिनि ड्रेस दख'ना बोखोलाबायनाय मानाय। आं बेखौल' बुंनो सानदों जे माने गामियाव रावबो गैया नामा आरो न'खराव रावबो गिदिर मानसि गैया नामा, जे माने फिसायफोर गैया नामा, माने बिहाव बिखुनजोफोर गैया नामा हो? ठीक আছে, बिहाव बिखुनजोफ्रा जेबो बुंनो हायासै हायासै, जेबो हायासै हायासै। दिनै गामिनि गावबुराफ्रा मा खालामनानै दं? गामिनि गावबुराफ्रा मा खालामनानै दं? आसान गाननानै दं नामा? आसान गाननानै दं नामा आखायाव? गामिनि गावबुराफ्रा हो? बे खनजिथा दैमारि ना बसुमतारि, खनजिथा नार्जारि ना मा बे खनजिथाया हो? लाजिनो रोङा बियो? सोर खनजिथा बेलाय? आरो बे गामिनि गावबुराया सोर बिलाय? लासिं सिं नायनो रोङाखै नामा नोंसिनि समाजाव दि बे हिनजावादि गुबुंले लाबोगासिनो? लाजिनो रोङाखै? हायोबा नोंसोरो बिसिनि न'खरखौनो बैखट खालाम आरो जायनो बिसिनि न'खराव हाबो डाइरेक्ट 1000 थाइसे फाइन फोनांना हो। लासिं सिं। आरे नोंसोर रिल्स बानायब्रा, रिल्स बानाय, मोजाङै हगार, जै बुस्थुआ माने पाब्लिकनो मोनबा मटिभेसन होयो, मोजां मोनसे जेनेबा मोजां बिहोमा गोलैयो जोंनि माबायाव, कालचाराव, जोंनि हारियाव। नोंसोर रिल्स बानायनायखौ जों बादा होआखै हो। नोंसिनि फिसा फिसौआ देरोबा देनांहाय बे नोंसिनि दख'ना फैलाले फैलालेखौ नुयोबा मा सानगोन दे बुं? बे गामिनि ओनसोलाव मा बुंगोन हो? अ नै दख'ना फैलाग्रानि फिसालाया नै बेनो, दख'ना फैलाग्रानि फिसाजोआ नै बेनो हो। माबायदि मोनगोन नोंनि फिसाला फिसाजोफ्रा? माबायदि मोनगोन? फिसायाथ' जाम्बा बादिसो मोनखाबाय आङो, आसान गाननानैसो थायो खोमा फिसायाबो हो। गावबुराफ्रा मा खालामगासिनो? गामिनि समाजनि गावबुरा सेक्रेटारिया मा खालामगासिनो? बिसोरखौ इमिडियेट मिटिं खालाम नोंसोरो। आरो जुदि मानिथाराबा बयकट खालामनानै दोन। जायनो हाबो बिसोरनि न'खराव 1000 थाइसे फाइन नांनाय। गामियाव सोरबा माबा मोनसे जानानै थैयोबाबो बाननो थाखाय रावबो दाथां बेबादि लासिं सिं खालामग्राखौ। नोंसोर मा सानो रायजोफोर, आंजों सापर्टआव दंना गैया? नोंसोर कमेन्टसआव हर। बास बेनो, लासिं सिं। गोजोन्थों बयखौबो।